एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि गाहाय नेहाथारि जानानै आं बयनिसिबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे रायजो राजा गासैनिसिमबो जोंनि एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशननि जानानै गासैनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै मोनसे गोदान आरो जारिमिन जोङो सुजुनानै जोंनि गासैखौबो नोजोर बोनानै जों दिनै मोनसे एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशनखौ जोङो दाबावनाय जाबाय। मानो होननानै बुङोबा जों मोनफ्रोमबो कर्नारनिफ्राय खामानि मावनो थाखाय जों दिनैनि दिनाव आरो गोदानै बे एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशनखौहाय जोङो बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' समाजनि बर' रायजो राजानिसिम गासैनिसिमबो जोङो अनसायनाय आरो बोर एबा अनसुंथाइखौ जोङो मोनगोन होननानै जोङो मिजिंथिबाय। दिनै जोंहा एक्स एनडीएफबी हिसाबै गोबां इसुसफोर दङ, जाय इसुसफोरा दिनैसिमबो मोगथां महराव मोनाखै। माखासेया जाबाय, नाथाय माखासेया दंबावो। दा बेखौ जाफुंसार होनो थाखाय, बेखौ मोगथां महराव जोङो लाबोनो थाखाय दिनैनि दिनावहाय जोङो बे दिनै 15 तारिख अक्ट'बर, थामहिनबा दिनै 15 अक्ट'बरावहाय बे गोथार सानावहाय जोङो दिनै एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशनखौहाय जों गासै बर' समाजनिसिम जों फोरमायथि होनाय जाबाय। दा दिनैनि जोंनि खामानिफोरा बेनो जे थालांनाय जोंनि जेसेबांफोर इसुसफोर दङ, दिनै जों बेफोरखौनो दफायै मोनफा मोनफायै जोङो रोखा रोखायै जों खामानि मावलांगोन। आरो जोङो दिनै थि खालामनानै लाबाय, मानो होननानै बुङोबा साफा साफा बिबानगिरि हिसाबै जों दिनै गिलिर बिबाना जोंनि थाखाय आरो फैबावबाय आरो जोंखौ खाबु होबावबाय जे माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंहोनो थाखाय। दिनै जोङो जोंनि जे माखासे केस उइथड्र, दिनै बे केस उइथड्रफोरा जोङो दाखालि थांनाय 21 तारिख खालि जोङो CM सारजोंहाय रायलायनाय जादों गुवाहाटीयावहाय, दिसपुरावहाय। दा बेयावहाय CM सारा बुंदों जे मार्डारनि अनगायै, थामहिनबा 302 and 207 बेफोरनि अनगायै जेसेबांखि केसफोर दङ बेफोरो उइथड्र जानो थांगासिनो दं। आरो लोगोसे जोंहा रिहेबिलिटेसन हिसाबै मोनफुंनांगौ माखासे दंबावो। बेफोर जाहैबाय 678। जोंहा दिनै प्रग्रेसिभ, रन्जन दैमारि, एस आरो डि, दा दिनै मोनफा मोनफा ग्रुप हिसाबै जोंहा प्रग्रेसिभ हिसाबै 255, एनडीएफबी आरडी हिसाबै 181 आरो एस हिसाबै 144 जोंहा बेबायदि दङ। आरो एक्स एनडीएफबी जोंहा अमिनफोर दङ, बिसोरहा 27। दा बेफोरखौ गासैखौबो सरजाबजोबनानै 678 जायो। दा बिसोरनिखौबो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव होफुंगोन होननानै CM सार बिथाङा फोरमायथिदों। लोगोसे थालांनाय जोंहा माखासे एक्स ग्रेसियानि मुंख्लंफोरनि जे मोनफुंनाय, जोंहा बेयो दासिमबो सर्टेज जायाखै। मानो होननानै बुङोबा गोबां सिगाङाव कालेक्सन खालामनायफ्रा जानला मोनला जादों। दिनै जोंहा सिनियरफोराबो थालांदों। दा बेफोरखौ जाफुंसार होनो थाखाय जों दिनै बिटिआर सरकारजों थाफानानै जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफायै जोङो जाफुंनायनि लामायाव लांगासिनो दं। दा दिनै जोंहा बै समाव जे सिटुवेसना जोबोर गाज्रिमोन। दा डेथ सार्टिफिकेटनि खोथा फैदों। दा सिटुवेसना गाज्रिखाय गोबाङानो दिनै डेथ सार्टिफिकेट गैया। बाट हि इज एन्ड सी इज ए मस्ट सिनियर। दा दिनै बिथांमोना सिनियर जानानै डेथ सार्टिफिकेट गैयाब्ला बिनि प्रायरिटिखौथ' जों होथारनांगोन। बिनिखायनो जोङो दिनै मा खालामदों, सरकारजों थानानै माखासे जाफुङै खामानिफोरखौ जाफुंनायाव जोङो सहस खालामदों। बिनिखायनो जोङो दिनै सावरायनायनि गेजेरजोंहाय सिनियरफ्रा जाहाथे मोनफुङो, जोङो बेखौ सर्टेट खालामनानै जेब्लानो सुबिदा एबा खाबु एबा राङारि अनसुंथाया फैगोन, अब्लाना जोङो बिथांमोनखौ मोननायनि लामायाव लांगासिनो दं। दिनै जोंहा बेनिखायनो मावनांगौआ गोबां दङ। जोङो जिरायनानै थानाय नङा, जोङो मावलांबाय थागोन। बाथ्रायाव दङ, नोंगौ दायथ'आ जोबोद गिदिर, मुखुद गाननायाव सहस, नाथाय बेखौ पालन खालामनायाव जोबोद गोब्राब होननानै। नाथाय थेवबो जोङो बेखौ नेवसिनानै थायालासिनो दिनै साफा साफा बिबानगिरि हिसाबै जोङो मावफुंनो थांगासिनो दङ। आरो जोङो जाफुङागौमानि जोंनि बिबाननिफ्राय जोङो माब्लाबाबो गोजानाव थायालासे जों खामानिखौ मावलांगोन। आरो दिनै जों गासिबो जयैनो दङ। दिनै गोबां अनजिमानि गेजेरजों दिनै नैबे एक्स एनडीएफबी वेलफेयर एसोसिएशनखौहाय जोङो डिक्लेयार खालामनानै होनाय जाबाय। आरो गासिबनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आरो फैगौ समाव हाबाफोरखौहाय जोङो मोनफा मोनफायै खामानि मावलांगोन होननानै जों आसा खालामनाय थाबाय। गोजोन्थों।